खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि दि खौरां बड'लेण्ड रादाब नोंथांमोननि मिडियाखौ जोंनि फरायसालिनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय बेवहाय जोंनि खौरांखौ बुथुमनो फैनायनि थाखाय। जोंनि बे सापागुरि कक्लाबारि हायार सेकेन्डारि स्कुला देग्लाय बे 2025नि दिनैनि सानाव गायसनजादोंमोन। 50 बोसोर जानो थांबाय दं। बेनिखायनो जोङो सनाथि मायथाइ फोरबो फालिनो जोङो साखाफारा जादों। गोख्रों रिसेपसन कमिटिबो दानाय जाबाय। बिनिफ्राय जिहेतु 1975 मायथाइनि दिनैनि सानावनो बे फरायसालिया गायसनजादोंमोन नालाय, बेनिखायनो जों दिनै बे गोसोखां खाम्फानि अन्थाइ खुन्थिया, बे अन्थाइ खुन्थियाखौ जोङो ओनसोलनिनो 22 नं कक्लाबारि समस्तिनि एमसिएलए मन्टु बर'नि आखाइजों दिनै गायसननाय जाबाय। दा जोङो बे 50 बोसोराव जोंनि फरायसालिया साबैसे फरायसाखौ सोरजिनानै जोंनो सुबुं धोनखौ जोंनो मा होनो हागौ समाजनो, बेनि हिसाब खिथाबखौ जोङो बेखिनि फैगौ कनफारेन्सफोराव सावरायनाय जागोन। बेनिफ्राय जोङो बेखौ जाफुंहोनो थाखाय बे फरायसालिनिफ्राय फरायलांनाय जेसेबां फरायसाफोर दंमोन, दा थांनानै थानाय फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोर जाय जेरावखि थाया मानो जोङो बिथांमोनखौ लेंनानै जोङो रायलायनायनि हाबाफारि लादों। दा बेखिनिखौ जों आवगायबाय दं आरोखि। दा जोंनिया फालिथाया जाहैगोन फैगौ नभेम्बर दाननि 2025 मायथाइनि नभेम्बर दाननि 21, 22, 23 बे सानफोराव जोङो फालिनाय जागोन। बेनिखायनो जोङो गोख्रों हाबाफारि लानानै जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबोखौ जाफुंहोनो आखायाव लागोन आरोखि। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गावगावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गावगावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।